नों सिनायगोना सिनाया सावा नोंनियाव थांगासिनो दं फेरेंगा प्रमद नोंनियाव थांगासिनो दं बे सावा प्रमद बर'आबो सासे गुन्दा गारिसो बियो मोनथिबाय बे गुन्दा नारिसो बियो हेलौ मानगोनां रायजो राजा आरो लोगो नोंथांमोन दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा इउपिपिएलनि हेंथायै गोबां रायजो राजाफ्रा गाज्रि भाषा गाज्रि लेंगुवेज गाज्रि रावजोंहाय सोंखारिगासिनो दिनै इउपिपिएलनि फारसे रायजोफोर थामहिनबा जोंहा मानव गेदेर प्रमद बर' सारजों लोगोसे इउपिपिएलनि केबिनेट मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्म सारखौहाय अनेक गाज्रि बाथ्रा गाज्रि राव गाज्रि लेंगुवेज बेफोरबायदि बाथ्राजोंहाय दिनै रायजो राजाफ्रा गोबां सोंखारिदों इउपिपिएलनि फारसे थामहिनबा प्रमद बर' सार केबिनेट मन्त्रि सारखौहाय दिनै प्रमद बर' सारखौहाय फंसे बाथ्रा बुंदों आरो बे बाथ्राया मा आं बुंनो हालायै बाथ्रा रायजोफोर लोगोसे केबिनेट मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्म सारखौबो गोबां बाथ्रा गाज्रि बाथ्रा रायदों बे बाथ्राखौबो आं बुंनो हाया रायजोफोर स' बेनिखायनो नोंथांमोना नायग्रो आरो खोनासंग्रो आरो नोंथांमोना बुजिना लाग्रो प्रमद बर' सारनि हेंथायै लोगोसे केबिनेट मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्म सारनि हेंथायै रायजो राजाफ्रा मानो बेफोरबायदि गाज्रि लेंगुवेज गाज्रि बाथ्रा गाज्रि रावजोंहाय मानो सोंखारिखो नोंथांमोना नायग्रो आरो नोंथांमोना नायखांनायनि उनावसो जोबनायावसो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय थारैनो बैसोर बायदि रायजोफोरनि सोंखारिनाय बाथ्राफ्रा जोंनि बर' समाजनि थाखाय आरो जों रायजो राजाफोरनि थाखाय बेसेबां गनायजाथाव बेखौहाय नोंथांमोना बुजिनानै नायग्रोनानै नोंथांमोना बेखौ जोबनायाव कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय अब्ला रायजोफोर आंनि टपिकखौ आङो गोलाव खालामाजासे जे रायजो राजाफोरनि सोंखारिनाय बे भिडिअ क्लिपखौ आङो स्क्रिनाव होबाय स' नोंथांमोना नायनानै लाग्रोदो आरो खोनासंग्रोदो प्रमद बर'आबो सासे गुन्दा गारिसो बियो मोनथिबाय बे गुन्दा नारिसो बियो जोंनो बेखौ प्रमद बर'नि ब्लगखौ जोंनो नाङा गावनि न'आव बानायनानै लायोथो जोंनो नाङा बेखौ जोंनि जायगायाव जों सोआ जोंनो नांगौ हा जोंनो हा नांगौ गाव लाबोदों गावनि न'आव सोनानै लायोथो बे खामानिखौहाय बर' बिमानि मोदै गनायखौ नों सिनायगोना सिनाया सावा नोंनियाव थांगासिनो दं फेरेंगा प्रमद नोंनियाव थांगासिनो दं बे सावा जोंनि फिसाफोरखौ जों माजों फोरोंनो जोंखौ होनदोंमोन फेरेंगा सारा नोंसिनि न'खराव जोङो बेबादि सुबिदा होगोन साख्रि होगोन होनदोंमोन दिनै साख्रिनि बदल जोंखौ नासयनोसो बियो ओंखारदों जोंखौ होखारदोंसो आरो जोंनि बन फानग्रा जायगाफोरखौ बन फानग्रानिफ्राय सोलायगोन होननानै बिथाङा जेब्ला राजा लामा जुथिदों बे समाव बियो मोजां बाथ्रा बुंदोंमोन बन फानना जाग्रानो 75,000 होनो नागिरदोंमोन ना साग्राफोरनो बिसोरो 75,000 न' गंसे न'खराव सासे साख्रि होगोन होननानै बेबादि इलेक्सनाव बुंदोंमोन जोंखौ बेबादि बुंदोंमोन दिनै बर' बियो बर' जोंनो नांगौ दिनैनो गथ' गथायखौ लानानै जों थांनाय हराव गोजांदों सोरबाया अर सायनानै थाबाय सोरबाया ओरैनो जिरायनानै थाबाय ओंखाम गैया दै गैया दैया जोंना 1 किल'मिटार गोजानाव जों दै रोगाना जानांगौ अब्ला जों हराव माबोरै दै लायबावनो हाग्रा बंग्रा आरो जोंनि बेबादि खेथिफोरखौबो बिसोरो नस्थ' खालामलांदों आलु लांदों दाउ फारौ लांदों दिनैहाय दै जारनिबो बुख्रुबदों अब्ला जोंनि रायजो राजायाव खेथि मावनानै जायो सोरबा मावनो हायो हाजिरा मुजिरा मावनानै सम जों थादुन थाइगा गायो गोरान आबाद मावो जोंहा गायग्रा गैया दैनि सुबिदा गैया जोंहा बाव 1 किल'मिटारनि गोजान जोङो दै रोगानानै जानांगौ आरो बेबादि बर' बिमाखौ दिनैहाय बेबादि बिखायाव थुंग्रि सुखावबावदों फेरेंगा नोङो फेरेंगा बिखायाव जोङो थुंग्रि सुखावबावदों जोंनि बिमाखौ जोंनि फिसाफ्रा बड'लेण्डनि थाखाय जौ बावलांबाय बेखौ सोर एक्सन लादों जोंनि बर' फिसाफ्रा गोबां जिउ गोमालांबाय दिनै जों बिमाफ्रा गोरबोआ खामग्लिखांदों आरो जोङो दै जांख्रिखांदों जों माब्लाबाबो फासयनाय नङा उरखावा दिनै बबे सानजों एक्सुखौ माला गाननानै दिनै मानो थगायबाय थादोंब्ला बे बिटिआरआव बे गथ'फोरखौ लानानै इलेक्सन जानोसैबा अखा बांखा सान्दुं अखा बे गथ'फोरखौ हानजा सुर होयो दिनै बे बिटिआर पावार लाबोनायाव पिटिसि सरकार खालामनायाव बेबो मानो होनो हायाखै बेलाय बे उन्दैफोरनो मानो स्किम बानायना होनो हायाखै स्कलारशिप बादिखौ मानो होनो हायाखै सेन्ट्रेल सरकारा होदोंब्ला आसाम सरकारा होदोंब्ला बे बिटिआरआव बे बिटिआरनि लिडार जाना मानो होनो हायाखैब्ला बेनो उरखावनि जबाना उरखावनि सैथोआ जय होनना बुंदों पापि आरो खय आरो लय होनना बुंदों दा बेफोरबायदि खोथाखौ बियो लागाम सारा खुब शास्त्रखौ रामायण महाभारतखौ रोङाब्ला मानो सालायो रोंबा सालाय होनदों रोङाबा दा सालाय होनना बुंदों बबावबा हाखर हाला बंफां बंफां सोरखौबा दानला लांनो थुद्रुक बेबादिनो प्रमद बर' उरखावनि सरकार सालायनाया बेबादिनो पाब्लिकखौ थगायनानै एबसुखौ माला गाननानै जाबाय थानो होननानै एबसु सेंग्राफोरजों गाव जेरै उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जेरोखोम
मानसिजों माने आदर्श लाजानानै माबा खालामजादों सनमान होजादों थुद्रुक बेबादिनो उरखावा दिनै बे गथ'फोरजों मान सनमान गाव बेबादिनो उपेन्द्र ब्रह्म बादि खालामजानो नागिरदों बियो ओंखायनो बे गथ'फोरनि सिगाङाव गोदोनि गायसनगिरिफोरखौ फोरमायाखै मिथिहोआखै बे गथ' 12, 15, 25 बोसोरनि गथ'फ्राथ' मिथिया बे घटनाखौ मा जारिमिन जाबोदों सृष्टि खालामजेननायनिफ्राय एफुआ बेखौथ' मिथिया दिनै एनडिपि सेंग्राफोरखौ थगायनानै हाग्रामा महिलारिखौ गादबनानै जानो होननानै एनडिपिजों लोगो जाफ्लाफैनानै दिनै एनडिपिखौ गाख्लायनानै जागासिनो दं बे हादि दग्ला आथिं बे आथिंजों बे बारसिनना जागासिनो दङ मोखाङा बन हाफा बादिखा रायजो राजाफोर मोजाङै नाय बेखौ उरखावनि मोखाङा माबा अमा हाखुवा बादि नुखाय सावसौग्रा बादि रायजो राजाफोर मोजाङै नाय बिनि बबावबा माब्लाबा बासन होफैब्ला बेखौ दिनै बे खब शास्त्र मिथिया रामायण महाभारतखौ मिथिया गोदोनि फान्दुलिफाय दंनो गोदोनि जोंनि आबै आबौफ्रा खिथालांदों अर्जुन भीमनि रायजो जानायाव जाय मानसिया हारिनि खाजि मावो हारिनि दाय मावो जाथिनि माबा मोनसे अननाय मावो बे मानसिखौ हिक खुनानै थाब्लियाव सुनै लिरनानै मोखाङाव मोख्रा बादि सुनै फुननानै सौरासि गानहोनानै बोबायो दा बेफोरबादि बोबायजानाय जाबाय बिसिनि सरित्रआ दिनै उपेन्द्रनाथ ब्रह्मआ डिभाइड आसाम 50-50 होनना बुंदों दिनै बे 50-50खौ रायजो मोनालाबानो बोरै फोजोबस्रांना फैखो रन्जन दैमारिखौ जे टारगेट लानानै दावहा नांदोंमोन अस्त्रधारिजों दिनै बेखौ सिखाव बुद्धिजों अस्त्रखौ जमा होहोबाय बिनि टारगेटखौ बंग खालामबाय सानै लिडारनि मोनसे टारगेटखौ बंग खालामबाय सुथुर बंग खालामबाय होमबा हारिनि बे गाज्रि मावनाय जादोंना जायाखै रायजो राजाफोर आइ आफाफोर नोंसोरनो बिसारगिरि मुलुगनिगिरि मिथिनो गोरों नोंसोरनो दिनै खोनासं लामा दबथानि मुगा सं नामदों बयबो रायजो राजा खोनासं उरखावा माबादि गाज्रि हाबा मावदों समाजनि दिनै रायजोखौ मोनाखै मिजिक बादि बियो बिटिआर लाबोबाय होननानै मानसिखौ सामाखार खालामदों बाज्ल'खां होदों रायजो राजाखौ सोरखौबा जौ बेदरजों जानानै खुसिजोंनो रंजा बांजा जादोंमोन दिनै मा दिनै माबोरै सिमां मा दं ओंखायनो होनना बुंदों रोंबा सालाय रोङाबा दा सालाय होनदों रोंबा बुं रोङाबा दा बुं होनना बुंदों ओरै होनदों जारिमिनाव बाराद्राय लागाम सारा बुङोबा बे खौलोबोरि नाङो होनना बुंदों उरखावजों प्रमद बर'जों अतिरिक्त पाब्लिकखौ थगायनो थाखाय खौलोबोर नांनांगौ रायजो राजाफोर खौलोबोर नांनांगौ गारि मथरहा ब्रेक दंनो गारि मथरहा ब्रेक दंनो मोसौखौ ब्रेक गैयै जुदि नाथार थुयो दुरुं बसलाबायग्राखाय गरायखौ अरलाबायग्रा खारलाबायग्राखाय लागाम होयो रायजो राजाफोर आरो मानसिया लागाम सारा रायलायोबा सोरखौबा बुंलाबायब्रा प्रभाकान्दा बुंलाबायबा थगायलाबायबा जाहैबाय खौलोबोर नाङो रायजो राजाफोर बेखौ खोनासं दा होमबा जेन'बा बिथांमोनहा जेन'बा गरायबादि आरो मोसौ बादि जाबाय दा बिथांमोननि सायाव एनडिपिखौ थगायनानै दिनै गावसोरल' मोसौ बोरमाफोर बादि जागासिनो दं गांसोखौ दा बिनि सायाव माबाफोर बुंबावनांगौबा बुंथारदो बुंनांगौआथ' दंजोबनो गैयै माने बे जारिमिनसो नालाय थगाय सुलाफोरनि थगायनाय जानाय दिनै एनडिपिफ्रा जे मोननांगौ दफा बेखौबो बुङा नङा बुंदोंमोन कम्पारेसन दाखालि बाखि कम्पारेसन होनना बुङो बेखौ बाखि कम्पारेन्स बेहाय नेटखौनो बन्द' खालामजोबखादों नेटानो बन्द'जोब पाब्लिकआ रावबो खोनायाबो नुवाबो बेहाय मा बुंदों प्रमद बर'आलाय अमित शाह बुंनाया अमित शाहखौ आं आपसे बात बार से माबि मांगा हुआ है सार बेखौथ' पाब्लिकफ्रा रावबो खोनायाखै नेट बन्द' खालामना होखादों जे बुंदों बियो अमित शाहया बिनि खोथायाव आपका आसाम में मा माहा भी है मा खामायखाय भी है होनना बुंबाय बियो आं बिनि सिगां बोरै थगायनो आं बोरै पाब्लिकनो हरनाय जिनिसखौ आं बोरै थगायनो बेहाय होनदों बियो और एनडीपी के लिए एनडीपी डेवलप के लिए 287 करोड़ दी दिया हुआ है होननानै बुंदों दिनै बेखौ बोरै 87 फैसाबो गैया एनडीपीफोरनि थाखाय आरो गोदोनि हरनायालाय एनडीपीनो अस्त्रधारि जमा होनायनि मोनसे डेभेलपनि हरनाय बे थाखा बहा थांखो 1500 कौटि थाखा बहा थांखो दिनै होमबा मानो अननो रोङो अन्थाइ बिगा शास्त्रआनो जोबानो रायजो राजाफोर बेन्दों मानफबनायनि गेजेरावबो बबेबा बेन्दोंनि फिसाया जाजायोनो दा आं नोंनाव मोनसे कुइसन खालामनि जेनाखि जोंहा नैबे माबा दङ मानो होनना बुङोबा क'क्राझार टु कारिगावसिम स्पिड ब्रेकार खालामदोंमोन दा बेखौ एरखुबाय थागासिनो दङ दा एरखुनायनियावहाय बेसेबां कौटि बाजेट खालामदों नोंथाङा एसे मिथिबायगोन नामा आं बेखौ बुंनो रोंला दानि बे गावसिनि थगायनानै बेखौथ' गोदोनि आङो खोनादों जे बे लामाया क'क्राझार टु गसाइगाव गोदो सानसुमा खुंगुरनि समावनो इसु जाखानायमोन बियो आद्राबो मावखादोंमोन ओरैहाय
आद्राबो मावखादोंमोन जों नुदों जों रायज्लायनानै जों मिथिदों अब्ला ओरैबायदि जोङो खोनानो मोन्दों जेनाखि क'क्राझार टु स्प्रि बेकार खालामनायनि बेलायावहाय 50 कौटि बाजेट खालामदोंमोन आरो एरखुनायनि बेलायावबो मा होनो 50 कौटि बाजेट खालामदोंमोन लोगोसे थिनालि बारबोनानै ओरैबायदि जेन'बा आदाल' माने स्प्रि बेकार होगासिनो दङ बेयाव 5 कौटिल' बाजेट खालामदों होननानै बिथांमोना साइड मोनसेखौबो मावजोबाखै आरो लोगोसे बेजों लोगोसे ओरैबायदि जादों बेयाव कालार फुननायनिबो जेबो बाजेट खालामथ'वाखै मानो होनना बुंबा 5 कौटि बाजेटखाय दा बेनि सोमोन्दै माबा मोनसे मिथिगोन नामा प्रमद बर' सारनि दारै आङो बेफोरबायदिखौ 2 नाम्बारफोरखौ आं जेबो बुंला आं मिथिया बेखौलाय सिखार आं मिथिनाय खोथाफोरखौ आं बुंबाय दिनै बरागारियाव जे बिसोर प्रमद बर' आरो उरखावा दालाल हमनानै जे हाग्रामा सारजों मिलायनायनि जे बिनि बे एपिपि जे लादों बे जरानिफ्राय माने गोजांनाय गोलोमनाय माबा मोनसे बिख्लो मावनायनि गेजेराव हाग्रामा महिलारि बिपिएफजों मिलायनो होननानै बिसोर 6 मासनि सिगांनो माने माबा खालामदों आलासना खालामदों बिसोर आलासना खालामनायनि गेजेराव दिनै बरागारियाव फैनानै जे जों खोनालायबाय मिडिया ससियेल मिडियायाव नुखाबाय माने मिलायनायनि जुनै जेबो गैया मिलायखाबाय होननानै बुंफैबाय बरागारियाव बिपिएफजों इउपिपिएलजों होननानै माने थगायनानै बिपिएफनि मानसिखौ गेदारिं ज' खालामबाय दा बेफोरबादिनो माने थगायसुला आरो नङा बे फल्स बे थगायनायसो माने बहतबोनाय मोनसे मानसिखौ दा बिनि गेजेरजोंनो दिनै बेसेबांबा रानना हरखोना माखौ हरबाय आरो मिथिनाया बेनो आंबो थांदोंमोन थांनायावथ' जों मिथिंखौ खोनासंदों मिथियाव बुंदों बिपिएफजों इउपिपिएलजों मिलायबाय होननानै बुंदों बेखौ जों खोनाबोदों दा कत'दूर सैथो आं बेखौ जेबो बुंनो रोंला थुनोथ' थिनखानायखा आरो जोंबो इउपिपिएलनि मानसिखामोन दा दिनै जोङो बिसिनि सरित्र सभाबखौ बा थगायसुलाखौ नुनानै जों एरायबाय दा जोङो इपिपिआव हाबबाय इपिपि जाबाय जोङो दा बेखौ खोनासंना थांदोंमोन दहाय दा बिसिनि भाषणआ बेनो नङै रावफोरखौ बुंलाबायग्राखा जों बेखौ आं हय होनना बुङाखै खोनासंना फैदोंबाबो आं सानखायाखै बेखौ नंगौ होननानै अब्ला मानव गेदेर रायजो राजा आरो लोगो नोंथांमोना थारैनो खोनाखाबाय नुखाबाय नङा होनब्ला मानव गेदेर प्रमद बर' सारजों लोगोसे केबिनेट मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्म सारखौहाय मा बुंखो दा बिनि बेलायाव नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो दाबाव जे नोंथांमोननि कमेन्टखौ फरायनानै जों बयबो रायजो राजाफ्रा बुजिलायनो हायो फैबाय थानाय बिटिसि बिटिआर इलेक्सनाव सोर सासे दैदेनगिरिनि भटखौ होनानै जोङो फिन खेब सरकाराव सोरखौ दैथायहरनो नङा होनब्ला रायजोफोर दिनै जों रायजो राजाफोरनि आखायावनो जोंनि भटारा आरो जोंनि भटआ आरो बिथांमोना सरकार दागोना मिथिबाय बिनिखायनो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय